जायजा नायनो हागोन माबायदि दैया ब्लुं ब्लुं फैसियो बे आरोना दै देरबोगासिनो दं अखायानो अखा नै दाबो अखा फैहां दिना बोरै एम्फौ हमनायफोरा आद हिट जासिगोन ना दिनैनिफ्राय हमनोबो हागौ हमनायखौ भिडिअ लाबोनो हागौ दै डाइरेक्ट होनखायो आं लोगोफोर दिनै सासे लोगोआ बै सासे लोगोआ बेलेगाव थांना दंहैयो गामिनिनो बे दिनै फैयोबा फैना सफैबाय आरो सफैबाय आरो ना दा एम्बुबो हमनो हागौ आरोखि खिन्थु अके मानो जों फैगोन नै गाबनायफोरखौ नाय बारसिनद्रायाव बे दा नै दैयानो ज्राव ज्राव दाखालि दैयानो गैयामोन मैया दैयावनो गैयामोन बिजानिफ्राय नोंथांमोननो मोनसे भिउ देखायनि आं र' खुलुमबाय बयनिसिमबो गोदान मोनसे भिडिअ बयनिसिमबो मोनसे बरायहरनाय जालायबाय नोंथांमोननिसिम नोंथांमोना मिस्टार मुसाब नोंथांमोननो आं मोनसे भिउ देखायनो आरो नायलाय नै भिउखौ नायदो वाव सी दिस भिउ बै आदैया मा खालामनो मिथिदोंना बेयो दै गोदान नालाय ना फैयो बेनि थाखाय बेयाव सेंगामानो बे साना गालांबाय बै नुदों मा सादों बे खखा नलबा सेन आरि दा ना फैसावथारदोंना गोदान दै बियो नै जा भिउखौ नाय नाय दुब्लियावबो नाय बे खिनियावल' थांदों दैया बारा देराखै दिनैसो फार्स्ट आरो ना एकदम जै फैदों नालाय फैदों गुलिबारिसो फैखादों दैया नै दिनैनो बुंदो आरो हिट जाबाय खिन्थु नै भिउआ नाय बे पाइपआ बै न'आव लांनाय ना बियो नोंथांमोना बे फैनानै फटक साफायफैनो हागोन आरोना नैबे जोंनि जाम्बुगुरि फैनायनि बे एकदम खेंखाइफारा आरोना बियो माने एसे होदो आरो ना सासे भिडिअ खालामनायाव भिउआ बिराद मोजांलै बेखिनिया होनदोंमोन आरोखि माने एसे मोजां नुयोखोमोन खोमा बेनि थाखाय होदो आरो सासे मानसिया नंगौबा नैबे जराव नायबा माबायदि भिउआ आयु मा बुंनांगौ बेफोर भिउखौ दा हिट आरोना आइलेण्डफोराव थानाय बायदि मोनलायदों दा एकदम आं मायाव दं जों दा गुवाहाटिफोराव थानानै एकदम भिउ पइन्ट आरि नायलायनाय गवाफोराव थानानै भिउ पइन्ट नायलायनाय नै बेफोरबायदि ओरै गाहाय खालामबा सानसेट आरोखि लकेल सानसेट नामा बियो सानराइजबो नुयो जोंथिं ओंखारनायखौबो नायनो गोसोबा नुयो गोसो बायदो हाजोआव हर थाहैनांगौ जायो खस्थ' बियो दा जोंना खस्थ' गैया आरामसे नायबाय था नै सारनायखौ जोंनि साइडआवनो बिदि नुहुरो आरो दा आरो दिनखौ नायनो हागोन नोंथांमोना ओरैबायदि मोजां आरोना नै बिजा हनै एकदम नै माबा DSLR फोरजों भिडिअ लानाय बायदिसो नुखायो एकदम आइफनफोर बायदि केमेराया नङाबा खम दामिसो दै केमेराया डाइरेक्ट सिदा खोथानो थायो गथ' खाथा गाबजोबनोबो हागौ नै फटक एखेसो नै मबाइला एखे केमेरायाबो एखे मबाइलाबो एखे उनथिं देखायला लासिंसिं जायो जोंना बारा दामि मबाइल नङाना ओंखायनो लाजिनाय नाङो आरोना जोंना सिगमा बायनावसो एसे दामि मबाइल दं मा बुंनो आरोना जों लागोन लासैनो जोंबो लागोन र' एकदम लासै दैज' थानाया मोजां आरोखि जों दा गोरिब जों गाव खुद खामायनानै लागोन बिमा बिफानि फैसाजों देखायगोन आरो देलाय बेखिनिखौ देखायनो हागोन सेम टु सेम नै देलाय बे आंनि खबर दै खबर गाबो नै बेखौ सोनो हागोन एखे सोलायथ'नो बायो बेबायदिसो आरोना जोंना माबाया काहानिया दा नै बार गुसु फैनायजों जों बिराद मोजां फिल लागासिनो दं आरोना बेहाय साथाम दं जोंना बार दिनै अखाया फैनो हागौ बायदि नांदों दिनखौ नायनानैथ' मोनानि बार जानाया एसे बेलेग जायोना एसे बेलेग दा मा बुंनो आरोना दा बेहाय थानानैनो ब्लगखौ बानायनाय जाबाय चेनेलाव गोदानबा साबसक्राइब खालामदो थाबनो थाब माथो बुंनायफोरानो जानो नागिरला गोबावनि उनाव दिनैसो बानायदों सोरबा बहुत मानसिफ्रानो आंखौ होनोलै बिराद मालिक सानो आंखौ माने मालिकनि फिसा सानो थावार थानायखाय आरोखि बेबायदि खोथा नङा दै मिथिबायना जेबो गैया बारा माल गैया बेयाव फैसा गैया बेयाव मिथिबायना बिराद गोजौ आरोना केमेरायाव नायनायाव गाहाय नुदों मालिक खम मोनो नाथाय बेजों गार्लफ्रेन्ड फिनो हाया फेमिलि सालायनो हाया नै मालाय पुमासो गानबावो आरोना जोंनिखौ नायनो एकदम नै बिजान बाय ओरै माबायानो गैया बै सिगमानिखौ नायबा फैदा जानायलाय हाय लाजिदों आरोना दा नै बेसांखि मोनालांदों बांसिन भिउ फैगासिनो दं सेंग्रासो पस्ट खालिबा सोरबा गोसो दंबा फैनो अके मानसिया टेनसामखा आरोना साख्रि दंखायो नै बे टावारनि हाबबाय थायो एसे सोरबाफोर नोंसोर बोराय बुरि जानो थाखाय एसे मासाव सोलिसाबनायनि केपासिटि दं सिरियासलि दा एसे कन्टेक्ट खालामलायदो गामि खाथियाव सोरबा दंबा जों ब्लगाव होननाय जाबाय आरोना
दा बेफोरलाय होबाय बर' मानसिया जुमाय सावनायखौ लोंखायो लोंखागोन हिनजाव मोनबा सोलायो आरो लोंनाया एसे अभारखा आरो नंगौ जियानो खोथा सिदा सिदि खोथा दा ब्लगा सिदा सिदि मानसिया 5 मिनिट जाबाय आरो ना आरो बानलांगोन एसां हायो दे बुंनानै एसे खबर सबर बोरै खबराथ' बरियाथ' दा मानो होनोबा दिनैनि दिना बहुत मोजां ओमफ्राय एग्जाम थेग्जाम सोलिगोन ना सोलियाखै दालाय सोलिगासिनो दं आंना सोलिगासिनो दं बिएनि ना ओमफ्राय बोरै जादों एग्जामा दिनैनियाथ' मोजाङानो जादों मोजां ना मोनबेसे थांखो आंनाथ' दङ मोननैसो दंबावो दा मोननैसो दंबावो ओमफ्राय मोनथामखौनो साननानै ला आरोना सिगमा खबर सबर माने जोंनाबो एबार सेकेन्ड इयारनि एग्जाम होगोन ना जोबोर बिखा धुप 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 मोननानै दं आरो ना मानो होनोब्ला फरायनायावथ' फरायाखै मबाइलजों थानायानो बांसिन जागासिनो दं बेनिखायनो एसे गिनाय नांदों बोरै लिरगोन नायसै पास जाबा खोन्थानानै होगोन फेल जाबाबो खोन्थागोन खुनु खोथा गैया आरोना दा बेनोसै माने होमबा टेनसन खालामनाङा बारा सेकेन्ड इयार एग्जामखौ आरामसे गोसोबादि गिनानै लिरबा फेलसो जायो दै सिदा खोथा होनखायो आं डाइरेक्ट एकदम खुदम जालायनांगौ आरोखि मा होननो आरोना माने सेकेन्ड इयार एग्जामखौ बारा टेनसन लानाङा आंनि थाखाय आरोना जि नोंसोर फरायनाय कलेज एखेयानो होनजायो मानि थाखाय होनोबा आं होबोनाय नालाय बेयावनो बारा टेनसन खालामनाङा मानि थाखाय होनबा फरायाबाबो जायो नाथाय फरायनांगौ आरो फरायनांगौ गावनि माबाखौ गाव नों फरायालासिनोबाबो गावबो पास खालामनो हायो हानायाथ' माने एसे टेलेन्ट नांगोन नलेज जानला मोनला जायाना बेबो खोथाया बिसो दाथ' लोङै लोङैसो थायोमोन सिदा खोथा माबा पिअ होबाय खोमा फाग्ला बायदि आं फरायानोमोन मेट्रिकआवथ' गैया मेट्रिकथ' जों होनो मोनाखै मोनासैथ' आरो बिसिना कर'ना भाइरासाव ओरै दाबोथ' कर'ना भाइरास फैगोन मागोन होननाय खोनालाबायगासिनो दं भिडिअफोराव नुदों बेफोर नुजा नुलाय बिजा नुलाय एकदम कर'ना भाइरास नंगौना नङा जों बेखौ हमनो हायाखै आरोना फैबाबो बेनो फैयाबाबो बेनो आरोखि लाब गैया खामानि गैया जोंनासो लाइफआव दंसो जागोनथ' आरो दा जों बेखौनो जाहाथे फैया मोजाङै मोजां एग्जाम लिरलांनो मोन्थों बेफोरबायदि आरोना एग्जाम लिरबा गोसोआ मोजां मोनो आरोना बियो एकदम मानसिया सिंगेलावसो एकदम गोसोथोनाय नांगौ होनो आरोना बेनोबो माने गोसोथोनायखौ नांगौ होनोबा बिनो खाखिथिंजानिखौसो नांगौनो एकदम जोंनि लागिनिखौ लालानो खाखि साइडआ माने हजाय साइडथिं बिराद जारा बुंखायोलै लाजिलायो आरोना नगाव डिस्ट्रिक्ट गोलैयो माने खाखि साइड हागादान साइडथिं दाथ' आं एकदम बिजाब भिडिअ लाहैनाय जायाखै मानो होनब्ला जेरावबो थांनाय जायाखै आरोना बै साननैसो थांनाय बेयाव फैदों आरो प्रग्राम होदोंमोन बे नाइट प्रग्राम होदोंमोन ओरैनो मा होनोमोनलाय दाथ' बेरायलाबाय नों एसटि नोंनि आगोलनि स्कुलखौ नायदोंमोन आरो बे बारा बिदि एक्सप्लर खालामाखै ओरैनो लामानिफ्राय नायनानै फैबाय गोदोनि स्कुलखौ जोबोर दामजायोमोन आरोना जों बे स्कुलाव एकदम सानफ्लांबायबाथाय बे स्कुलाव दा 1 लाख होबाबो थाङा होननायसो बायदिसो आरोना सानफ्लांबायबा एजानिफ्राय नैबे एकदम नै बेफोर दा थुमजाङा बिराद हिट जानानै दं खोमा खिन्थु बेहाय थांफिननोबो सानाखै आरोना आङो जोबोर खस्थ' मोनबोनाय ना बेहाय थांनानै थांगोन लासैनो थांगोन र' एसे मोजां मोजां गावनि खुद दमजों माने फैसा गावनि फैसाजों बेफोरबायदि खालामनाय थांगोन आरोना माने बिमा बिफानि फैसाखौ बिलाय बेसेबां बिबाय थानो बेखौ सानबाय आरोना जोंबो आरो बुजिनाय फैबाय बेसेबां देरो एसेबांनो बुजिलाङो दा जोंबो बुजिलांगासिनो दं आरो जोंनिफ्राय उन्दैफोराबो आरामसे बुजिलांगोन दा नोंसिनिबो दिन फैगोन जाय नायदों मेट्रिक पास जाबा मोनसे बेलेग मानसिया बेलेग माबा फैजाखाबाय आरो पिअ जाबा आरो बेनिफ्राय बांसिन बुजिनाय फैजायो जायखिजाया स्कुल लाइफआ बांसिन बेस्ट आरोना मजा स्कुल लाइफआ जेरै स्कुलाव आगोल क्लास लानाय जायोमोन दा बेफोरबायदि मा लानाय जाया दा आं मा पइन्टआव थाबथादोंमोन आंबो एसे बावबाय र' स्कुल लाइफनि खोथा बुंदोंमोन आङो माने बे आदानि फिफा फैदोंमोन आरोना खिन्थु ब्लगा एसे बन्द' खालामदोंमोन लामाफ्राव बिदि लाराफेरा आरो बन्द' जाथ'दोंमोन दसे एकदम केमेराया ओरै थांदों गाहायथिं दा सानाबो नै बरिया हाबबाय दा जोंबो मा होनोमोनलाय एसे बारनि फिल लागासिनो दं आरो जोङो दा इन्जय मोजां गेजेरावनो बरिया जोंना सब ओरै बर' गामि बे जराव कार्बि दखरसे दं ओमफ्राय बै जा बिहारि थिलिबस्थि बङालि गामि दं बिजा सब जों गामि जाय जाय मिथियो आरो दा आरो सोरबाफोर भिडिअ नायनानै जोंनिथिं बेरायफैनो गोसो दंबा बेरायफैनो हागोन
आं देखायजोबगोन जोंनो कमेन्टआव बिहर आरोना जोंनि कन्टेक्ट नाम्बारखौ बिहरनो हागोन आंनिखौ बिहर आं हरगोन लोगोफोर नोंसोर फैनो हागोन जोंनिथिं मोनबेसे वाटारफल दं आं खोन्थानानै होनोल' खानसिलांसो वाटारफल दं बिलुगाट वाटारफल दं आरो बिहुम वाटारफल दं आरो मा मोनलाय बै जानिया मा मोनलाय बै जानिया बै मामाया जों थांबाय थाग्राया नलबारि वाटारफल दं जोंनि कार्बि आंलंआव बांसिन वाटारफलानो वाटारफल आरोना आं बेखौ बुंनो थाङो लाजियोलै दे मोनबेसे वाटारफल दं खोन्था जोंनिथिंजाय आं हिसाब गैया दे खिन्थु जोंनिथिं आं मिथिनायावहाय दङ खांग्रिलांस' दङ मेन पाटकायावबो दङ आकाशुंगियावबो दङ मोननै जाखाबाय ओरैजा बिलुगाट थाबाय आरो खांग्रिलांस' बुरनाट बि थाबाय जोंनिथिंजाय ओमफ्राय बिजा नलबारि थाबाय आरो जोंनाव ओरैनो नायनो गोनां ओरैनो दं बहुद दं बान्दालि ओरैजा बान्दो जोंनि थाबाय जोंनि कार्बि आंलंआव वाटारफलानो बांसिन आरोना नंगौना नङा थाबाय बहुद दंलै आरो हाजो सिं दङ मिथिजोबा बारा आंबो नायजोबाखै बिहुम वाटारफल दं मोनसे बिहुमाव थांबाय खिन्थु बहुत 1 घन्टासो थाबायनांदोंलै बारासो थाबायनांदों खोमा बेयाव बहुत गाज्लि मेंग्लिलांदों हाजो दरनै बारनांगौ हाजो दरसे बारनांगौथ' आरो मबाइल गेग्रा जाबोजोबदों बे समाव आंना मबाइलानो गैयामोन आं ओरैनो फार्स्ट टाइम ब्लग बानायलांदोंमोन आरोना जिमानि मबाइल लांनानै बियो सब सिफायबोजोबदों एकदम ओमफ्राय बोरै बुजादोंमोनलाय ओमफ्राय माने ओरैबायदि खोन्थादों जिमानो गावनो साहा होदोंनो ओमफ्राय दा नों सोरबा फन हरनासो गोलैबाय मबाइलखौ गाहायाव गारनानै दोनफैलायबाय आङो सार्जनि ओरै चार्जारखौ ओरै दोनलायनानै बिराद खाथ्रालै बे समाव नब' आं ओमफ्राय लोगोफोर दंमोन अन्थाइआ जि फिस्ला बे गोलैबोदों दा नोंथांमोनखौबो लांनो होनबा हागोन आरोना जों बुंनानै होबानो जाबाय दा दिनैनि ब्लगखौ बेयावनो फोजोबसै नै सानाबो हाबबाय नोंथांमोना नायनानै बोरै नांदों मोजां नांदोंबा लाइक शेयार कमेन्ट साबसक्राइब खालामनानै होबानो जाबाय दाखं नैजा नायदो जोब्बाय ब्लगआ एहायनो बाय जोंमा बाय दे